जिरु खालामग्राफ्रा माने गावसोरसो खालामनो नागिरदों बेखौ मानाव गेदेर जोंनि दरं उदालगुरिनि एमपि दिलीप सयकिया बिथाङा खोमोरनायनि बाथ्रा बुंदों खोमोरग्रा माने दोलो नालाय बिथांमोना जोंनि जाजानायखौ लुगैया दा बेनिखायनो जिरुआ सोर जानो थांदों दिनैनि बिसायख'थियाव बिथांमोना संख्या गरिष्ठ हिसाबै देरहाबासो सरकारखौ दानो हागोन आरो सरकार दानो हायाबाथ' बिसोरो गावसोरसो जिरिआव फैगोन आसामखौ गावसोर सलायदोंमोन दिनैनि तारिखआव बिथांमोननि अबस्थाया मोजां नङा जोंनि इउपिपिएल दोलोआ जों रावजोंबो एलायन्स खालामाखै प्रमद बर' दैदेननाय जिथु इउपिपिएल दोलो खमैबो जोङो 10 जना देरहानाया खाथां जानानै फैबाय आरो गरेस्वराव आंबो देरहानाया खाथां होननानै बुंनो हायो रायजोफोरनि जिथु दलै नोगोरै जिथु सापर्ट खालामदों आं बेखिनिखौनो बुंबाय ट्रिपल इन्जिननि बाथ्रा बुंदों बिथाङा जिहेतु सेन्ट्रेलावबो बिजेपि सरकार स्टेटआवबो बिजेपि सरकार आरो बिटिसिआव बिपिएफ सरकार बेखौ लानानै बिथाङा माखासे बाथ्रा बुंबाय जौगाथायनि बिनि सायाव मा बुङो बिदिब्लाथ' अनेक जाबावनांगौमोन आं दानिनो बुंबाय फ्लाइअभारा दिनैसिम जागायाखै बेयो इस्युआवनो दंमोन बिटिआरनि जिथु सुक्तिनि गेजेरावनो दंमोन बिथांमोना मानो खालामना होनो हायाखै माने जिहेतु दिल्लीयावबो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट दङ जेराव स्टेटआवबो दङ होमब्लाथ' बिथांमोना बे हाबाफारिफोरखौ जाफुंहोनांगोन जिखिनि बिथांमोना खोमोरनानै दोननो नागिरदों गादबनानै दोननो नागिरदों बेनिखायनो गोबां जाति जनगोष्ठीनिफ्राय खुद्रिनाया बिजेपिनि सायाव नुजाथिदों आरो बेनिखायनो जोङो देरहागोन अरुनदयखौ लानानै बिथाङा माखासे बाथ्रा अरुनदयनि बाथ्रायाथ' माने हुवा बाथ्रा होनना बुंनांगोन अरुनदयआ दिनैनि तारिखआव कलमनि मोनथाया बिसोरनाव गैला दाखालि 16 तारिखआवनो बिथांमोननि जिथु सरकारनि अधिकार कलमनि जिथु गोहो बियो जोब्बाय दा माने देरहाब्लासो अरुनदयखौ होनो हागोन जाय देरहायो बेनो चेयारमेन जायो अरुनदयानो जा जायखिजाया स्किमनि एमएलए सासे आरो आं बेखिनिखौनो बुंबाय